सासे बर' आइजो गुबुन हारिनि हौवाजों जुलि जानानै एसे जेंनायाव गोलैदों दा बिनि अपारेसन थांगासिनो दं जोङो आरो बे थांबाय थानाय समावनो मोनसे भिडिअ नुदों सासे इउटिउबार भुमिका नङा सरि एन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ मोनबाथाय जुलि खालामगोन जाहैबाय बेनि भिडिअखौ नायनानै जों मिनिगासिनो दंमोन दा बेनिखायनो आं बेखौ भिडिअ लाफानाय जाबाय बे इउटिउबारा माने भिडिअ बानायदों एन्टारटेनमेन्टनि हिन्जावनि सायाव एन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ बे लागोन होननानै बुंदों जुदि मोनोबाथाय लागोन होनना बुंदों एन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ माने लाथारगोन आरोना बिथाङा बेबायदि होनना बुंदों माखासे भिडिअ दं बेखौ खोनासंबा नोंथांमोना मिनिनो ओंखारगोन नायबानो जाबाय ब्र एन्टारटेनमेन्ट जुदि नों हिन्जावखौ गारमारोबा बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों बेयाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों आरे भाई आं लागोन खेला नोंनि हिन्जावखौ आं लागोन होनदों आङो मिथिबाय आं लागोन आं नोंनिफ्राय आं मोजांसिन आं देखायगोन आङो साला डिभोर्स होनो नागिरदों नोङो हा आं लागोन खेला नों गारबाथाय एन्टारटेनमेन्ट आं बुंखायो आं लागोन बाजिखौहाय मिथिबाय जुदि नों गारोबा एन्टारटेनमेन्ट आं लागोन बुंखायो आङो सिदा खोथा फैयो जेबो गिनांगौ गैया प्यार किया तो डरना क्या हा बे मेथाइखौ ओरैनो बरनदों नामा आं लागोन एन्टारटेनमेन्ट ओमफ्राय नों उनाव मेगन सानाङा खेला आं लानायखौ नुनानै नों मेगन साना उनाव आंखौ उल्टा पाल्टा दा बुं ओमफ्राय नों आंखौ खेला एसेबां मोजां हिन्जाव मोननानै नोङो बेफोरबायदि खाफाल गोनाङासो मोनो नोंबो नोंनि बायदि हिन्जावखौ जादा मोना डाइरेक्ट बुंखायो आं एन्टारटेनमेन्ट नों गाज्रि मोनो मोजां मोनो आं मिन्थिया खाफाल नांगौलै नोंनि बायदि हिन्जाव मोननो बेफोरबायदि हिन्जावखौलाय मा ओइ बे नोंदि फट' सट'फोर लालाबायनाय बेफोरबायदि हिन्जावखौ मा घन्टा लामायावबो मोनो स्टेप लामायावबो खिन्थु नोंनि बायदि हिन्जाव मोननो थाखाय खाफाल नांगौ एन्टारटेनमेन्ट खाफाल नैखौ नांगौ घन्टा मिथिबाय लाइफआव खालि हिन्जावानो जाया मिथिबाय ना हिन्जावाबो मोननै टाइपनि थायो गाज्रिबो थायो मोजांबो थायो स' नों मोजां हिन्जाव नों मोनखादों फार्स्टआवनो नों मोजां हिन्जाव मोनखादों एन्टारटेनमेन्ट जुदि नों बेखौ जुदि गारो सेस नोङो ओइ बे फाथैलाय बिसिनाया मा जायोमोनलाय उनावहाय मा नाम मोनलै बे गुन्दाना हिर' बुंगोन दा बेखौ फाथैलाय बिसिनाय फिल्मखौथ' नुबोखादों खोमा नोंथांमोना सिगां माने फुराना फिल्म सिगां फार्स्टनि हिन्जावखौ गारनानै गथ' जाया होननाय ओमफ्राय जे उनाव जे आरो 2 बोसोरफोरनि उनाव जे आरो दुसरा हिन्जाव लानानै जे गासिबो सम्पतिफोरखौ बे हिन्जावा लिरनानै लायो ओमफ्राय फार्स्टनि हिन्जावनियावदि बियो आरो खारलांफिनो गोरिब जानानै भिखारि जानानै बेफोरबायदि जागोन आरो उनावहाय नों गाबफैनाङा आंनि खाथियाव आंनि नांफिनगौमोनलै आंनि हिन्जावखौ आंनि बिमाखौ आंनि नांफिनगौमोन बिदि जानाया नों गाबनो मोना खिन्थु आं डाइरेक्ट बुंखायो एन्टारटेनमेन्ट खोथाखौ खोनासं गाज्रि मोननानै लाब गैयालै आलुवा डाइरेक्ट खोथाखौसो बुंखायो राइट खोथाखौसो बुंखायो मिथिबाय गिदों दासो लागोन होननायखाय गिदों स' मोजाङै मोजां नों हिन्जावखौ लाफिन एन्टारटेनमेन्ट मिथिबाय लोखि गोनां हिन्जाव नोंनियाहाय खाफाल नांगौ खाफाल गोनां नोङो बेफोरबायदि हिन्जाव मोनदों एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बुजि मोनखा आं होदो एला बिथिंजाय आरो फंबाय लेंनानै एनिथिं एमजेखौ मोजां मोनदों हा एनिथिं एमजेआबो बिब' लेंनानै बेखौ मोजां मोनदों हा हाबा खालामसिगोनानो दा मा बेफोरो आसरित खोथा बेफोरो बुंनो थाङोबा साननो थाङोबा मिथिबायना प्रिति नार्जारिनि भिडिअखौ आं एसे प्ले खालामनानै होनो दै बियो मा लिरदों आरो ना सर्ट भिडिअ मोनसे आपल'ड खालामदों एनिथिं एमजेजों बेजों ओमफ्राय बियो मा लिरदों टाइटेलावहाय आं खिन्थानो नोंथांमोना नाय नुबायना इयाव मा लिरदों सोरनि थाखाय जावलिया जाखो फंबाय फंबायबो नंबावा स्पेलिंआनो नायखाय व्हाट द मिनिं अफ दा फंबाय हा व्हाट द मिनिं अफ दा फंबाय हा नोंसोर जोंखौ मा बुजायनो सानदोंलै घन्टा आं जोंदों माने आं बिसोरखौ आं मोजां मोनलायनायखाय आं जोङाखै जे फंबाय ओमफ्राय बिब' होनलायना जे बिसोर मोजां मोनलायदों हा पाब्लिकखौ मा एसेबां बुरबक सानदों नामा हा मानि थाखाय इदि खालामदों नोंसोर जेनेबा बुंलाय मा प्रब्लेम दं नोंसिना मोजां मोनलायदों बिनानाव लेंब्रा भाई हा गोसथोनाय बिनानाव आरे बिब' ओमफ्राय बेहाबो बुंबाय फंबाय मा घन्टा इफोरो फंबायनि मिनिङा मा जायो व्हाट द मिनिं अफ द फंबाय फार्स्ट टाइम नुबाय दे नोंसोरखौ मानिनांगोन खिन्थु बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों बेहाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों आरे भाई ओमफ्राय दा आरो बे इसनि सापर्टारफोरा दा आंखौ आरो रायफैलानोसै नोंहा मेगन जादों मा जादों अरे घन्टा नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव घन्टा मिथिबाय नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव मिथिबाय नोंनि गार्लफ्रेन्डनिफ्राय मा घन्टा सानदो आलुखौहाय केला खिन्थानांगौ खिन्थानांगौ बुं केला खिन्थागोन आङो घन्टा
आं बेफोरखौ जेबो सानाखैमोन माने आं बैबो मोनसे आं खर' सादों जि बेहा एनिथिं बिखौ बिब'लांदों हा बेबो बेखौ फंबाय लांदों ओमफ्राय उनाव मोजां मोनलायदों आं बेखौ लानानैसो आं रागा जोंदों आरो ना आं खोथाखौहाय आरे घन्टा मोजां मोनलायदों ना मा फंबाय बिब' लेंलायनानै मोजां मोनलायनाय बेलाय थोद मोजां मोनाखै आं बेफोरखौ केला बिदि जायो सोरबा बुरबकफोरनि खामानि साला होद नोंथांना भिडिअखौ नुखांबाय जानांगौ जोंना नै अपारेसना दाबो जोबाखै एकदमबारे सासे जोंनि बर' आइजो गुबुनारनि हौवाजों माबा मोनसे जादों जाहैबाय फुल डिटेल्स भिडिअखौ उनाव लाबोगोन बेबायदिनोसै आरो माथो होनबावनो बेखौ दबथायनांगौ जाहैबाय दा नै दासो थांगासिनो जों दा नै खानापारा बारलांबाय ओरैहाय थांगोन डाइरेक्ट सिदा सनापुर साइडजों थांगोन बे साइडआवनो जाना दं बे घटनाया जोंनि बर' आइजो मदद बिदों बेनिखायनो जों दा थांगासिनो दङ गारि दङ उनखिजा आरो सिगांखि दङ जों जाबाय गेजेराव